खुलुमबाय। दिनै 18 मे 2024 सुनिबार। गुवाहाटीनि नारेंगियाव सासे हा दालालखौ मालायनि हाखौ आयेननि बेरेखा गावनि मुङाव खालामना लानायनि केसनि थाखाय नुनमाटि पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय जगेश्वर नाथ, 49 बोसोर बैसोनि, आरो बियो CPI पार्टीनि हाखौ आयेननि बेरेखा गावनि मुङाव खालामना लादोंमोन। नगाव जिल्लानि सिङाव थानाय बिरा आरो बेबेजिया रेल लामायाव ट्रेनजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा थैदों। नाथाय थैनाय सुबुङा सोरमोन, बबेनिमोन आरो बबेनिफ्राय बे जायगायाव फैदोंमोन बेखौ मिथिनाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गरेस्वरनि पन्डित नार्जारी मुंनि सासे सुबुङा नखरनि रां-रुफानि आंखालनि थाखाय आसामनि बायजोआव आसामाव खामानि गैयैलाय तामिलनाडुआव खानमन थांदोंमोन, नाथाय थांनानै गोमाना दङ। जाथाया 8 तारिखै ओंखारलांदोंमोन बिसोरो रङियानिफ्राय। रङिया ओमफ्राय हजों तामिलनाडु माबायाव गावसिनि जायगायाव मोनहैबायमोन आरो। मोनहैनानै ओमफ्राय आं बाहेरायाव थांनि होननानै लांनाय गैया, लोगोफोरजों एरायबाय आरो। ओरैनो मा जायगानिमोन मानसिया? नावकाता मागुरमारि। गरेस्वर? गरेस्वर। मा नाम मानसिनि नामा? पन्डित नार्जारी। पन्डित नार्जारी। औ। ओमफ्राय हाबा जाखानाय मानसिया? हाबा जानाय, औ। खामानि मावनो थांदोंमोन नामा? खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्राय माबायाव गारियाव एसे प्रब्लेम होदो देहायालाय। बबेखिनि मोनहैनायाव? मोनांसेयाव आरो। एसे मोनांसे माने मा जायगायाव मोनां? आरो बे जायगाखौनो बावगारफिनलायबाय आं। जायखिया ओजों आरोना, जायखिया बाहेराव, आसाम बाहेराव? औ, आसामनि बाहेराव। ओमफ्राय मोनहैहां माथोया एसे माबा जादों नामा? बे मानसिया जौफोर लोङोमोन नामा? जौ लोङोमोन लोंनायालाय। ओमफ्राय ओरैनो गारियाव लोङाखै होनना बुंदो लोंनायालाय। गारि माने ट्रेनाव? औ, ट्रेनाव। सादेनलि माने बिदि जादों आरो। ओरैनो गामियाव बिदि जाफेरथाराखैमोन। ओमफ्राय गोमानाया खैदिन जाखो होनदों? गोमानाया 8 तारिखबा दिनै 10 दिन जाबाय आदा। दिनै माबा जाबाय 16। 17 दिनै। 17 ना? दिनै 17 जाबाय। औ। ओमफ्राय दा मा लुगैदों जेनेबा न'खरनिफ्राय? न'खरनिफ्राय जेनेबा मानसिखौ मोनोब्ला मोजां जायो आरो। माने दा मानसिखौ खबर गैया। औ, माने मानसिखौ सोरबा नुयोब्ला खोन्थाहरबा नोंथांमोना लायगोन। औ। ओमफ्राय ओरैनो गथ' गथाय साबैसेमोन बेना? गथ'आ सासे, हिनजावसा। ओमफ्राय नाम्बारा नैबेखौ होबानो जाबाय। औ, जागोन दे। ओमफ्राय नोंथांमोना जेनेबा नुबाथाय हमना दोनबाथाय लायगोन। औ। दा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ, नैबे नोंथांनि मा जायो? आंनि आदा जायोमोन। बिथांनि बिदाया गोमानानै दङ। खामानि मावनो थांदोंमोन जाहैबाय। थांनाय 8 तारिखनिफ्रायनो गोमाना दङ। दिनै 17। जायखिया सोरबा नुदोंबाथाय नैबे फट'आव नुनाय बिथांखौ खोन्थाहरबानो जाबाय। बिथांनि मबाइल नाम्बार होनाय दंखायो स्क्रिनाव। दा बिथांमोना खौरां हरबानो लायगोन। मानोना गोमानानै दङ। दा हालाय हाफाय जाना दं न'खरनि मानसिफ्रा, बबाव दं बबाव गैया। माबा मोनसे बुंनो सानो नामा आदा जोबथारनायाव? जोबथारनायाव आंनिफ्राय बिदिनो रायजो राजानिफ्राय अननाय लुबैदों, मदद लुबैदों आरो आंनिफ्राय। जेनेबा नुयोब्ला कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामो जेन। ओमफ्राय नामा मा नाम होनदोंमोनलाय? गोमानायनिया पन्डित नार्जारी। पन्डित नार्जारी। औ। जासिगोन दे, आं हगारना होनोसै नै दसे उनाव। दे, अके। नोंथांमोन, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।